কাগজ হবে কাগজ কাগজ হবে কাগজ রাং গেছেন দে কাগজ গিয়া বিধে মাখাছে Hai putra. Oh, dari dulu. No? Bang Lea. Bang Lea. Naik gede. Kau tal kelon deh. Hei, petla mandang mandang nak. সুরাম দিও Lu kita terbabit ya. जय युवराज युवराज जय भान्डारी कुमारीनि जय ओंखाम गोदान जानायनि दे दे आखाइ सुदो Hamzah. सुना बिनो माइ दौदो माइ दौदो दौला नोंनि माइ माइ नंगौ माबा दे खान्थि होदो खान्थिसो र' ओमफ्राय खै जादों बाय मुंसिखौ सेखादोनो बुदादो बुदो ए सेखादो माबा दाना दाना बेखौ बुंनांगौमोन बुरालाय बुरालाय बुंनो रायजोफोरनो बुरालाय खासि दानखांबाय मा दानखांबाय दैज्लाङाव हाल खेथि मावनायाव खासि दाना नङा दानखांबाय खदाल बोराइजों आरो लावथि बोराइजों मोसौ बुवा नङा बुख्लांबाय बेफोरनि भाबा दानगोन ना दाना रायजोफोर दानोब्लाथ' मोजांसो आरोबाव दिनै खेथिखौ जों मावदों आलो आलो जों खेथिखौ लाबोनानै न'खरनि माइहोन्दो बाख्रियाव जों मोनथों रायजोफोर मोनथों मोनगोन ना मोना मोनगोन ना मोना आरो मोसौ बोराइखौ थुखै थुलागारा बुंलांबाय बेफोरनि मोसौ बोराइखौ बुख्लांबाय बेफोर भाबा दानगोन ना दाना बोराइ बुरै बुलाया नङा बुलायफ्लांबाय बेफोरनि भाबा दानगोन ना दाना Jangan aku jana. नेमनि आथा माहाय खबर नांगौ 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 ट्राइ ट्राइ दे लाबोदो रानना हो खबर नांगौ ए आदा जोंना नेमनि Jogan bella ding mate. Gotowane. Nekale ya. Jagan bro. Nih cina hot cina. Lekan nak buru. Nah le. Betul.
Nene ram. Nene. Puri ram. Rekor tadi. Lagun thank you. Ê, bầu đấy. Laporan mun ka ko. Nuna kalangan na ya, may bu. Ayo go sini dah. Hai. Ini tahu kan ini tahu. Oh, sini gang beri hidup. Ini jam ni hidup. Ini. Nasi lada. Dah thang gang beri lada. Mahal betul lah. Kucing mana gumle sase. Itu lah lawan deh sasnya. Karena banding di biara ini baik. Kalau ini biara baik. Baik pelale ke share kone ke. Lawai. Eh, sedikit lah itu. Macam kemau. Ini daud. Cameraman. Kisar dia kam dane daire apa. Nanggung nak kamu dah tahu nak kalam nak ikut kale. Mandir sendiri orang naut. Boleh kalam naut. Lai, wat juga lah. Itu lancar kira kali. Makanya nalip Tak boleh.